हालहालि आश्रमबारि बुथ केन्द्रआव दिनै प्रार्थिनिखा आं सिगाङाव जे दिनै महाराज थानसालि लामाव जों जेखायबानो जितिनाय এবং জনগণनि काम खायनाय জনগণৰ माइचारिनाय महाराजनि जेता कक थानसालि मारिव केबो बरक सेगमाया जों फायनाय जोंनो रुखि माया अब आनि कगिया जनतानि कक जनसाधारणनि कक जेखाने बरक माइचारि माया जेखाने बरक सामुं खाय माया अ सामुंनो जों महाराजनि बिसिंतै এবং थानसालि मारितै जों फनुनाय जे जों जदि जेदिनो एडिसिव दखल खाय जों ना आचुखाय जे तामुङै चिन बररक अभाब এবং ताङै चिन बररक बुइबाय अत्याचार खायजाक आबनि प्रमाण महाराज दिनाय এবং थानसालि मारिव जों जुर खायै ताकलाय आचुकनाय अब चिनि क्षमता এবং चिनि कक महाराजनि कक जतन हामबाय आबाहाय सार जों जत नेता रंनो जों आगिफोर नंगौ जे बुट फाइना साकां आबाहाय गोबां मा कग्रगो जे जों फाइमानिया गलो नग्रनाय लामा गाहाम खायनाय तुइनि सुबिदा रनाय आबाहाय तो गोबां मा आबाहाय बुट साकां गोबां मा पार्टी रग आबाहाय के साव नर फाइमानिया गलो कबि कबिदा आबाहाय के उन्नति खाय जानाय चिनि सुप्रिमो चिनि जेता पार्टीनि चेयारमैन ब एकजन हाबु बागरा এই হাবু বাগরাनि नेतृत्व लिडारिया अन्यान्य पार्टी रग लिडार अनेक किसु काम खायमाया बरक व्यक्तिगत नायमाया चिनि कमन तंनाय हाबु बागरानि अ हाबु बागरानि कमन बायनो जों चिनि हानो दखल खायनाय এবং बुबागरानि कक बायनो चिनि समस्त अर्डार तंनाय सुप्रिमोनि जे कक बाय चलिनाय अबको चिनि डिसिशन अब चिनि कमान महाराजनि कमान तंनाय এবং অকমান বাই চিনি সমস্ত ডিসিপ্লিন তি চিঙো এডিসিও চিঙো আচুকৈ ফনুলাই বসাকাংনে চক মারিयो नंनि एडिसियन रक पुरा 28 ता 28 सिनमा नै दासा खायतं 28 ता माय एफानो जोंले चिनि जोंमु चुमाले 24 ताले फायनाय अब चिनि निर्घात अब चिनि अंग चिनि वानसुमुं चिनि खायमुं এবং जों सालायमु चिनि जत्त बरंनो যারা ক্যান্ডিডেট নাই তাকলাই जों जत्त ক্যান্ডিডেट শিক্ষিত চারে রনরিকা अबन बागे ए शिक्षित चारेरक प्रमाण फनुग्रेनाय हामबाय नर चिनि श्री प्रमथानि हरनि कैंडिडेट चिनि वाइस चेयरमैन श्री प्रमथानि मुसां अनंत वर्मा हालहालि आश्रमबारिनि चिनि अर नमिनेशन जमा गथा ताइ चिनि श्री प्रमथानि यूथ लीडर सहिल वर्मा रामचंद्र गादनि नीतिनि नमिनेशन जमा रखा जों जतन पुइट खालायो चिनि थानसा नि मारिवो रामचंद्र गाद हालहालि आश्रमबारि जत जे भोटार रक बरनो भोट रुई थानसा नि मारिवो रुई बरनो सक्सेसफुल खाई बरनो बथाय थाइ तुवान हनै आबन बागान जों जतन कबगो बुबागरा जानाय ना थानसा कायसाना लामा जेता जों चिनि तिप्रारनो थानसा के तोनि जों सक्सेस माना आबन बागान किनो थानसा मारिवो जतन ना कबंगनाय जत जे बुट नाय जत बनि एस जे नङै जे बुट रिमानाय बरनां जतन कबंगनाय चिनि अ मारिवो थानसा मारिवो रुई जों बाय खालारखै तुदे